रायजोबो अलंबार बानायसिनि गोथार जुलिनि बन सिनदोंलै नै गाव मावबा साबसिन जायो मोजांसिन जायो मोजां खेबदों जा जगार नै मब्लालै गुमै माबा आसोल हाबाया फेब्रुवारिनि 5 तारिख 5 6 ओमफ्राय जानाया रिसेपसना 8 तारिख फेब्रुवारिनि बेनिफ्राय लोगो लेवाखौथ' गासिखौबो लिंजोबसिगोन जोंनि महरगिरिफोरखौ गासिखौबो लेंहरनोसै महरगिरिफोरखौबो आरो रायजो राजा लोगोफोरखौ जेसेबां दं गाजा गोमजायै रायजोनि मदद